So welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो गासिबो मोजां दङ होननानैहा। स' दिनैनि भिडिअ'आनो जागोन माने दिनै आघोन फुजानि माने आबैमोनाव फैदों आरो ना महिलापारा होनना गामियाव। स' माने मैयानो फैदों आरो माने भिडिअ'खौ लानाय जाया स' ओंखायनो दिनै लाखाबाय आरो ना दिनै लाबाय माने स' जों दायो माने माइनाव लाना फैनो सानदों आरो ना मन्दिरावहाय माने बाथौ मन्दिरावहाय स' भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदों आं भिडिअ'खौ दिन्थिलांबाय थागोन आरो ना थुदो बिदिब्ला ओमफ्राय नैबे गेटआनो आरो ना आबैमोननि गेटआ नै आनैया माला सुगासिनो ओमफ्राय नै दादिया माने प्रसाद रानगासिनो आरो ना बे माने मन्दिरावहाय आरो ना दादिलानि मन्दिरावहाय बाथौआवहाय साजायगासिनो आब' दाउखिबो इदि संगासिनो ओइनो र' जायाखैनो आनैया माबा बिजि लादों ओमफ्राय नैबे साजायनायखौ माने आबैया दोनहैग्रोगोन आरो ना बे रायजोनि बाथौ थानसालियावहाय स' माने जों उनावहाय थांगोन आरो ना लायनो माने माइनाव लाना फैगोन आरो ना बे साजानायफोरखौ ओमफ्राय नैबिथिंजाय ओंखाम ओंख्रि संगासिनो रान्दिनिफोरा ओमफ्राय नै बेवहाय माने रेडि खालामना दोनखादों आरो ना बाल्थिं गंसे दोननानैहा माने जोंखौ नेगासिनो आरो ना माने जों माइनाव लाना फैनायखौ माने आंथ' मबाइलखौ लाङाखै आरो ना जोंहाय बाथौआ खस्थ' जायोना
patah pelatnya macam deh. Sundai kan patah. Like kasih, but kasih tu. Deh. Mula perani mas berkenai dia, raja betul. Dia ni kelan. Itu semai, water semai semai. Itu ni ibu jania, perani ya. Istri-istri sama ini kan saya. Apa berkula pakai? Makliba kos tu kemang ni. Aku tak lewat ni. Sinkron tu, Korea boleh. Abwa ni, ang ni prona abwa. Ni, Swrjila ni abwa. Aina abu. Abu, macam tu. Ini. Kita nak kena terang. Kurang kami opi dia. Mau kurang kami yunjur. Mau. Mana perawno? Jadul tu. Di nak kumpulan kumpulan. Halo. Mayo. Dini video besim loseman. Ni video ko zebzab simna. Thank you so much. Bye bye.